हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोनजों लोगोसे मोनसे जोबोद गोजोनथाव रादाब शेयार खालामफानो नागिरदों आरो बियो मा जागोन नोंथांमोना नुनो मोननाय जादों जे जोंनि दिनैनिफ्राय 50 बोसोरसो सिगाङावनो जोनोम मोननाय जोंनि बर'नि आगोमा मोनसे सोरां मन्जु बर' थियेटार जायखौ नोंथांमोनाबो गोबाङानो नायबाय जानो हागौ गोबां खेब नायबाय जानो हागौ आरो नुवाखैबाबो गोबां जायगायाव दिन्थिनाय आरो गोबां मुंदांखा जानाय बे थुनफावथायखौ नोंथांमोनहा खोनाबाय जानो हागौ बे थियेटारखौ नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ दा बिथांनि मोनसे जोबोद गोजोनथाव रादाब लाबोनानै होफैदों आरो नाथाय अदेबानि बियो बेसेबां गोजोनथाव जागोन नोंथांमोना दा जोबजासिम नायबा मिथिनो मोननाय जागोन गावबागावबो आन्दाज खालामनो हानाय जागोन दा जोङो नुनो मोननाय जादोंमोन बोसोरनै सिगाङाव एबा बोसोरसे सिगाङावहाय नोंथांमोना गोबां खौरां बिजोङाव बिथां सोरां मन्जु थियेटारनि बिगोमा मुस्रि चन्द्रकान्त मोसाहारिनिजों लोगोसे इन्टारभिउ लानायफोरखौ नोंथांमोना खोनादोंमोन जानो हागौ बेयाव बिथाङा बेसेबां दुखुनांथावै दिनैसिम सौफैनो हादों 50 बोसोरसिम दैदेनबोनानै नैबे मोनसे थियेटारखौ लाबोनो हादों दा बिनि बागै बिथाङा डिटेल्सै मोननैसो इन्टारभिउआव डिटेल्सै बुंजोबदों बेखौ नोंथांमोना मोनगोन आरो बेखौ डिसक्रिपसनाव लिंक होगोन मोनफ्रोमखौबो नोंथांमोना नायनानै बुजिनो हागोन बिथांनि गासै जार्निखौ बाहाय बिथाङा गावनो फोरमायना होदों आरो बिथाङा बुंदोंमोन दे बेयाव बिथाङा मोनसे बुंदों जे खोथाखौ दिनैसिम एबा थांनाय बोसोरसिम जेसेबांनाखि गोलाव बोसोर सोरखिबोबाय बे सोरखिबोनायाव बर'आनो जा आसामियानो जा जायखिजाया आसामनिफ्रायनो जा बिटिसिनिफ्रायनो जा जेबो रोखोमनि अनसुंथाइ बिथाङा मोनबोनो हायाखै अदेबानि जेसेबां गावनाव दङ बेखौ फोजोबजोबनायनि गेजेरजोंसो फोथांनानै थाबोबाय थादों होनदों नाथाय बियो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव जानानै फैदोंमोन जायखौ बिथाङाबो आफस'स खालामखादोंमोन जेराव मोनसे जाथि बा मोनसे हारिनि थाखाय मोनसे हारिमुनि मोनसे पार्टखौ हारसिङैनो लिड खालामनानै फैबाय थादों जायखौ जों बिदिन्थि होनानै जोंनि बर' होननानै जोंनि बर'आवबो बिदि दङ होननानै जों बयबो एग्जाम्पल होबाय थादोंमोन नाथाय बैखौ जे बिथाङा गावनो हारसिं गावनि खर'आव लिड खालामनानै रुजुनानै लाबोबाय थादोंमोन बेखौ दिनैसिम सिनायाखैमोन होनदों आरो दिनैसिम सिनायनायनि गेजेरावबो आरोबाव बियो थोजासे जायाखै बेखौबो जोङो नोंथांमोना नुगोन दा बिनिनो बेलायाव दिनैहाय खौराङा जाहैबाय बिथां बिसाजित दैमारि जाय स्पिकार आसामनि दा बिथाङा माने गावनि फुजिनिफ्राय 5 लाख रां होदों होनदों आरो बिथाङा गावनो फोसावनानै होदों बेखौ स्क्रिनशट नोंथांमोनाबो नुदों दा बेयो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो बिथांनि थाखाय जोबोद गोजोनथाव नाथाय एसेबां गोलाव सोरखिबोनायनि उनाव बिथांनि बेखिनि अनसुंथाइया माने मोनसे आसि थाइबानि गेजेराव थाइसेल' मोननाय बायदि जादों दा बेखायनो बियो थोजासे नङा आरो बे आसाम आयेन आफादनिफ्राय बिथाङा होदों नाथाय बिथाङा बै समावनो मोननैसो इन्टारभिउआव बुंदों जे आसामनि सरकारनिफ्राय गुबुन गुबुन माने स्किम बानायनानै थियेटारफोरनो होनाय जाबोदों नाथाय बर'नि बिथां नायल' जाल' थियेटारनि थाखाय होनाय जायाखैमोन नाथाय बै समावनिफ्रायनो गोबां एमएलए बिथांमोना दङमोननो इभेन मन्थ्रिबो दङमोन दा बिसोरबो नाथाय जेबो नायनाय जायाखै गरसेबो मोननाय जायाखै बे जोबोद दुखुनांथाव बिथांनि फोरमायनाय आंनि बुंनाय नङा नोंथांमोना नायबानो मोनगोन डिसक्रिपसनाव लिंक दं बेजों लोगोसे बिटिसि सरकारनिफ्रायथ' एग्जाम्पलआनो गैया जाहैबाय दा बिथाङा जेखौ बुंना लादों बियो थांनाय बोसोर 2019नि जिहेतु इन्टारभिउमोन दा बेयाव नोंथांमोना खोनासंबा मोनगोन दा नैबेखिनि बिथांनि सासेनि होनायानो बेबो थोजासे नङा मानो होनबा दिनैनि दिनाव बियो आरो बिथांनि जेसेबांनाखि 50 बोसोरनि खामानि मावबोनाय बेजों रुजुयोबा बियो 1:100 बेबायदिसो जागोन बेखायनो बियो जोबोद दुखुनांथाव बेखायनो आसा खालामो जोंनि बिटिसि सरकारनिफ्रायबो बेनिफ्राय आरो साबसिन माबा मोनसे अनसुंथाइ होयो आरो बेजों लोगोसे बिनिल' नङा बिथांबादि थियेटार सालायनाय गोबां दङ आरो थियेटारनिल' नङा कालसारानो होन लिटारेचारानो होन गोबां बेबायदिनो माखासे बर'नि गेदेमाफोर दं जायफोर गावनि खामानिखौ गावनि जिउखौ जिउ सानालासे माने बर' जाथिनि एबा बर' हारिनि थाखाय थैथां दासिमबो जुजिगासिनो दङ नाथाय गावनि फारसे जेबो गैया लांदां जालांजोब्बाय दा बैबायदि मानसिखौ जाहाथे आरो नायसंनो दा बेखौ आसा खालामो आरो बेनि थाखाय आफाद आरो गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनहा जाहाथे नोजोर होयो दिनैसिम जेनैबो जासे जोङो एग्जाम्पल मोनदों दा बेखौनो मिजिं मा गोबां खस्थ'नि गेजेरजों लाना फैदो आरो जा जों बर'नि थाखाय बर' हारिमु सिबिनानै आं दिनै लांदां जाजोब्बाय बाबा 1977 सनाव निफ्रायनो आं थियेटार खालामबाय खिन्थु दाबो जोंहा सरकारनिफ्राय जाबायदि अनसुंथाइ मोननो गोनां दाबो मोनाखै बाबा निजिनि सम्पति धंख खालायनानैसो आं सोरां मन्जु फोथांना दंबाय दं दाबो बर' समाजनि गेजेराव बर' समाजनि गेदेर गोलावफ्रा दाबो आंखौ सिनायना मोनाखै आं बायदि मानसिखौ दिनै अनसायाखै आं बायदि मानसिनो दिनै अनसुंथाइ होआखै जाबायदि नागिरदों बेसे खस्थ' खालामो बेखायनो आं सानदों मा बर' रायजोनिफ्राय आं बिदाय लासिगोन बे खनालि जयन्तिनि उनाव 2 बोसोर दंबावो खनालि जयन्तिनि थाखाय बे 2 बोसोरनि उनाव आं बिदाय लासिगोन आरो आं जुदि सोरां मन्जु थियेटारखौ बन्द खालामनो गोनांब्ला बर'नि गेजेराव खुनु मोनसे थियेटार आवगायबोनो हाया
हागोन दा बेखौनो आं दुखु मोनो हासाफोर बायदि जोंनि बर'नि गेजेरावबो गेदेर गोलाव दं एमएलए आरो जोंहा बिधान सभायावबो एमएलए दं मन्त्रि दं खिन्थु दाबो आंखौ सिनायना मोनाखै बेखिनिखौ आं दुखु मोनो आं जातिनि थाखायसो नांदो आंनि थाखायनो आंनि न'खरावबो फिसा साथाम साब्रै फिसा हौवा फिसा हिन्जाव साख्रि दं आं जिरायना जानो हागोन आं इयाव दिनै रांनि बिबायारि जाना ओंखारबोआखै आं बर' हारिमुनि बिबायारि जाना फैदों आरो आंनि बे अनुस्थानखौ लानानै माने 40-50 जन बेकार हिन्जावसा हौवासाफ्रा दाबो थांनानै दङ आरो लोगोसे दिनै बर'नि गेजेराव मोनसे हारिमु दं बेखौ गुबुन हारिनि गेजेराव आं दिन्थिबोनो हादों जे बर'आवबो मोनसे थियेटार महरै हारिमु दं आरो सोरां थियेटार खालामना दाब दाब जायगायाव दाब दाब कमिटिया अन्त 1 लाख 2 लाख थाखाबाबो अनुस्थानाव एसे सहाय खालामनो